125आव जायोबा मोजां आरो 125 एमेन्डमेन्टआ बियो अबेनिफ्राय फैदों आरो मा दं बेयाव बेखौ जोंबो फरायबाय नोंसोरबो फरायजोब्बाय 125 एमेन्डमेन्टआ बिटिसिनि मडेल कार्बि आंलं आरो डिमा हासाव बा नर्थ इस्टनि माखासे सिक्स शिड्युलफोरा कार्बि आंलंनि इलेक्सनखौ डिसिआसो खुङो बिटिसिनि इलेक्सनखौ इलेक्सन कमिशनारा खुङो ओंखायनो कार्बि आंलंआ होनदों बिटिसि बादि गावसिनि इलेक्सनखौ आसाम इलेक्सन कमिशना खुंनांगौ कार्बि आंलंआव स्पिकार गैया जोंहा बिटिसि एसेम्बलि दं कार्बि आंलंआव चेयारमेन दङ कार्बि आंलंआ होनदों जे बिटिसि बादि खालामनांगौ ओंखायनो दा माखासे सिक्स शिड्युलनि गोहोआ खम दा ओंखायनो बिथांमोनहा जोंनि मडेल बिटिसिनि मडेल लानानै बिथांमोना 125 एमेन्डमेन्टआ जायोबा मोजां कार्बि आंलं डिमा हासाव बा मिज'रामनि मोनथाम सिक्स शिड्युल बा जोंहा मेघालयनि मोनथाम सिक्स शिड्युला मोजां जागोन जायोब्ला मोजां समस्ति बारायोब्ला मोजां बे 125 एमेन्डमेन्टआव कार्बि आंलंनि समस्तिखौ बारायनो होन्दों डिमा हासावनि समस्तिखौ बारायनो होन्दों मोजां बारायोब्ला बिटिसिआवबो समस्तिया बारायोब्ला मोजां मानोना जोंहा बांसिन समस्ति ओंखारोब्ला बांसिन एंगेज जागोन मर डेभेलप जागोन जों बेखौ लुबैयो बिटिसिनि चिफ साराबो बुंदों समस्ति बारायोब्ला मोजां जायो होननानै दा ओंखायनो जों वेलकाम 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला मोजां जायो पार्लियामेन्टआव कुइसन पुट खालाम आवगायहाय जोंहा बिपिएफआ सानैल' एमपि थायोमोन नाथाय कुइसन राइज खालामब्ला 3 एमपि नांगौ दा इउपिपिएलआ 3 एमपि जानानै दं भाग्य मोजां दा बिसोर कुइसन राइज खालामनो हायो पार्लियामेन्टआव मसन लाबोनो हायो दा पार्लियामेन्टआव मसन लाबो पार्लियामेन्टआव डिसकास खालाम जोंनि थाखाय मोजां बिटिसिआव समस्ति बारायोब्ला जोंनि थाखाय मोजां बिकेडब्लिउसिआ इलेक्सन जायोब्ला मोजां फान्ड मोनगोन स्टेटनिफ्राय बिकेडब्लिउसि बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनि जिथु पलिटिकेल राइट बेयाव जुदि इलेक्सन जायोब्ला सोर हाथो गाज्रि मोनगोन सबबो मोजां मोनगोन जाथों इलेक्सन जायोब्ला फान्ड थांगोन जों सापर्ट दङ बिकेडब्लिउसिआव इलेक्सन जाथों मोजां जागोन जों कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटि जानांगौआ बे गोलाव डिमान्ड जाथों सबबो लुबैयो जाथों कार्बि आंलंनि बर'फ्रा डिप्राइभ जानानै दङ कार्बि आंलंनि बर'फ्रा सब साइडनिफ्राय डिप्राइभ जानानै दं मोजां जाथों ओंखायनो कार्बि आंलंनि बर' आरो डिमा हासावनि बर'फ्रा एसटि जायोब्ला जोंनि थाखाय मोजां निफ्रायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर'नि सरकारनि नङा 125 एमेन्डमेन्टआ 2019 सननि आरो 2019 सनाव गभर्नमेन्टआ सोर दंमोन बिटिसिआव गभर्नमेन्टआ 2019आव देलाय नोंसोर बुंलाय होमबा सोरनि समाव जानाय 125 एमेन्डमेन्टआ 2019आव बे रायजो सभायाव थांदों 125 एमेन्डमेन्ट बिलआ 2012आव कार्बि आंलंआव इउपिएडिएस होननाय आरो डिमा हासाव दावगा होननाय आइजें लाग्रा आफादजों सुक्ति जानानै 2019आव बे मुभ जादों आरो 2019आव भारतनि रिप्रेजेन्टेटिभफोरखौ बिदान्ता हटेलाव गुवाहाटियाव थिनहरदों बाव जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायदों दा ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर' सरकार समनि नङा 2019 समावसो ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआव माखासे क्लजेस दङ बेफोर जायोब्ला बिटिसिआ मोजां बेस्ट उइसेस एन्ड कंग्रेचुलेसन जोंहा बिटिसिआव फ्राय 115 जननि बारा निट पास जादों 25 जननि बारा जोंहा जेडब्लिउ पास जादों बिटिसिनिफ्राय बिसोर सब कंग्रेचुलेसन अल ओभार दा इन्डियायाव 11 लाख स्टुडेन्टआ निट पास जादों आरो 1 लाखल' डक्टरनि थाखाय इनटेक केपासिटि दं होननानै भारत सरकारा फोसावदों दा आउट अफ 11 लाख होमबा 1 लाख स्टुडेन्ट अनलि दे विल गेट एडमिशन एट मेडिकेल कलेज बिराद कम्पिटिटिभ स्टुडेन्टफोरनि थाखाय जों सानो बिटिसिनि जाय 115 जननि बारा निट पास जादों बिथांमोना सब डक्टर मोनजोबथों जोंनि फारसेनिफ्राय आफा बुंलावरिनाव आर'ज खालामनाय थाबाय 25 जननिफ्राय बारा जेडब्लिउ पास जानानै दं बिसोरो मोजां आइआइटि एनआइटिआव एडमिशन मोनथों बेस्ट उइसेस जोंनिफ्राय हार्ड लेबर खालाम जोंनि थाखाय गौरबनि खोथा जे जानो गैयै दुखियानि फिसाफ्राबो निट पास जादों आरो जेडब्लिउ पास जादों सार गोदानै जि माखासे फरायसाफोरखौ जि बिथांमोना जे निट बा इफोरबायदि गिदिर बिराद जोङो मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइनि सायाव गोबां खामानि मावगासिनो दङ क्लास 10 आरो क्लास 12 नि स्टुडेन्टफोरखौ इंलिश जेनेरेल मेथामेटिक्स आरो जेनेरेल साइन्स 151 स्कुलाव जों फ्रि कचिं होदों दिनै तामुलपुरावबो मोनसे फ्रि सामार कचिं क्लासा जों क्लजिं खालामबाय 151 स्कुलाव जों फ्रि कचिं क्लास होदों 6टा साबजेक्ट माने बर' मिडियामनि मोनथाम आसामिस मिडियामनि मोनथाम क्लास 12 निखौबो जों फ्रि कचिं होदों गासै जोंहा 968 टिचार्सआ एंगेज जानानै दंमोन आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय
BPFनि फ्रि सामार कचिं क्लासाव बे 968 टिचार्सफोरा जोंखौ फरायसाफोरखौ फोरोंबाय बेनि थाखाय आं फोरोंगुरु सार बिथांमोनखौ साबायखर बावबाय 151 स्कुलनि फोरोंगिरि सार बिथांमोना जोंनो फरायसालिखौ फ्रि सामार कचिं क्लास लानो थाखाय सुबिदा होनायनि थाखाय गेदेमा प्रिन्सिपाल सार बिथांमोनखौ साबायखर थाबाय 151 स्कुलाव सुगिदार बिथांमोना सामफ्राम स्कुल खुलिफैनानै साब सिखोन खालामनानै जोंनि फ्रि सामार कचिं क्लासाव मदद होनायनि थाखाय बै फरायसालिनि सुगिदार बिथांमोनखौबो साबायखर थाबाय जोबथारनायाव जोंनि डिस्ट्रिक्टनि लाइमोन BPF आरो BSUनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ साबायखर थाबाय फ्रि सामार कचिंआव सामफ्रामबो खस्थ' खालामनायनि थाखाय